दिलु थांसैथ' गोबावथार जाबाय। दानो थांसै आरो सना। औ थांसै दे, गोबावथार जाबाय दानो आरो आइमोना नागिरबाय थागोन। नोंखौ गारना थांनो गोसोखौनो जायालै सना। गोसोआथ' आंबो गैया, नाथाय दा थाङाबाबो जायाना। थेवब्लाबो दसे थाबावनो हागौमोन ना। आङा दे, आंखौ न'नि मानसिफ्रा सोंबाय थागोन, फारसेनिफ्राय सोंबाय थागोन, बेनिखायनो थाब थांसै आं। फालि बायनो फैदों होननासो थगायना फैदों आं। नंगौ नामा? सैथाना नोंबो थगायनो रोंसाबगौ ना सना। ओम एसे एसे। नोंबो रोंगौ थगायनो न'? आंथ' रोंखागौ। रोंनांगौबो दे। सना, दा नोंखौ न'आव थांनानै बेसेबा गोसोखांबाय थागोन आं। नोंनि महराल' गोजाव फैबाय थागोन आंनि मोखां सिगाङाव। हा, नोंनियाल' नामा? आंनियाबो आरलि। नंगौना सना? औ सना। थु दे थु, थांसै थु। थौ थौ, एसेबां आथुर थौ। गोथाव गोथाव। टेस्टि टेस्टि। हाय हाय, हाबाब, अबे मोनसेखौ जानोसो जाला बे आङो रोखोम। ओंखाम जादो लाफाखि आब'। गब्लि, नोंसो थाबायनो हादों नोङो? औ हायो एसे एसे आब'। लाफाखि आब' पुसुखौलाय गैया मालाय, मागोनि आलासि जानो थांदों आबैलानियाव। हा, ओमफ्राय गब्लि, दिनैलाय माथो खाना जानायलै, नोंसालाय माथो जाखो? लाफाखि आब', जोंहा जाथ'वाखै। जाथ'वाखै माने नोंसालाय अबाव ना बेदर बायना जानो हानोलै न' गब्लि? सिगांथ' नोंसा नोंदा सिखाव थानायाव एसे एनला मोनजायोमोन खोमा, दाथ' नोंदाखौ जेलावसो लांबाय पुलिसफोरा, दाथ' संख्रिजोंबो मोनजानाय नंला खोमालै ओंखामखौ नोंसा। नोंसाथ' संख्रि बायनोबो फैसा गैया खोमालै। दे, इसोर भगबानालाय जोंहानि बायदि धोनि बयखौबो हराना, बिदिनो आरो इसोर भगबाना सोरखौबाबा धोनि हरदों, सोरखौबाबा भिखारि। दा जोंखौनो नायाखै माने नायै बेदरै सानफ्रोमबो मोनजाबाय थायो, ओमफ्राय नोंसा संख्रिजों ओंखाम जानायावनो दिन थाङो न' नोंसोरनिया गब्लि। नै जोंहाखौनो नायाखै मानो, जादोंना जादों आरो। नै बै मोनसे खुरैनिया जाबाय अमा बेदर, ओमफ्राय बे मोनसे खुरैनिया जाबाय दाउला खासि, ओमफ्राय बे नाया जाबाय कमल कात ना, ओमफ्राय बै मोनसे सबजिया जाबाय पनिर। अह, गोथाव गोथाव गब्लि, जा रखम गोथाव जाखादों। नोङो खम जानो लुबैदों ना न' गब्लि? जानो लुबैबालाय अबाव मोननोसै? ओमफ्राय दा हराव जोंहा बोरमा खासि जाबावगोनसो। नुदों गब्लि नुदों, जोंहा जेबोआनो आंखाल गैया, नायै बेदरै जाबाय थायो जोंहा, नोंसाथ' सानसेबो मोनजाखायालै। ना बेदर बायना जानायाथ' बाद हो, बानलु संख्रि बायना जानोनो फैसा थोआ खोमा नोंसा खिजानिबा। जोंहा बानलु संख्रिया थाखायो। बानलु संख्रिया थाखायो, नाथाय आलु दालि ना बेदरफोराथ' थायाना। नुदो नुदो गब्लि नुदो, जोंहा इसेबां गोथाव गोथाव बुरजा बुरजा जाखायो। नोंथ' मेगनजोंनो नुबाय नङा होमबा? औ लाफाथि आब', दे लाफाथि आब', नोङो ओंखामा जादो, आं थांसै। अके। खाना कट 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 कट। जाजोबगोन बालनि हायाबाबो गोरनायालागै जागोन, होसिन होसिन। सिगाङावनो बे कमल कात नाखौनो जाग्रोनोसां। आयु माथो सुवानो नांथानासो दं, थांनाय थांला। फथिखा फथिखा नों फैलाय। बायोलै आब'। फथिख' जारला जाबाय। कमलकात नानि सुवा आंनि गोरनायाव नांथाना थाबाय, गलाबो दा मा जागोन? ओंखाम गोरान जाना हो आब'। गैया थाङाखै बावलि, बेसेबां गिदिरथार सुवानो। थाङाखै। बाल पुथुखु मा नायबाय थादों? आंनिया सुवा गवाखैलै, देलै दा माबोरै गगोन खिन्था। दा नोंनि सुवा गवाखै, आंलाय मा खालामनांगौ जाखो? ए भगबान इसोर आफा बोराइ बाथौ, कमलकात नानि सुखौ बख'ना होदो आंनि गोरनानिफ्राय। आइलै दिनैथ' खाना जानायलै, जोंहाथ' जेबोआनो गैया न' खाना जानो। ओहो गैया थर' आइ। आयै आं दानि लाफाथि लामायाव थांदोंमोन, ओमफ्राय लाफाथि लाङा बा अमा बेदरबो दङो, ओमफ्राय दाउला खासिबो, ओमफ्राय कमलकात ना गिदिर, ओमफ्राय पनिरबो, गासैबो दंजोबोसो। मालाबा बिसोरा फैसा दङ नालाय बायनो हागौ, बेनिखायनो बायना जाबाय। औ आयै, ओमफ्राय लाफाथि आब'आ जोंहाखौ जा रखम लाजि होदों, ना बेदर बायनो हायि, संख्रि बायनोनो बानलु बायनोनो फैसा गैयि होननानै। दे बुंथो दे, बिसोरनियानो मोजां जाथों। आयै लाफाथि आब'नि जानायखौ नुनानै आङो जानो लुबैलाय लांदोंमोनसो, जा रखम मोदोमखादों, जोंहासो जेबोखौनो मोनजाया। आयै आंबो ना बेदर जानो लुबैसोदोंमोन, एसेबां दिन जाबाय मोनजाथाराखै। बेलेग दिनाथ' बेलेग, दिनैथ' खाना जानाय, दिनै एसे मोनजाबाबो एसे खुसि मोनगौमोन आं। दा आरो जोंहा बेदर बायनोनो फैसा गैया, फैसा थाबाथाय आधा फुवाबाबो बायना लाबोनो हागौमोन नङा आयै? औ आइ, माथो खालामबावनो, खाफालानो गाज्रि जोंफोरनिया। आयै जोंहानि दाउजा माथो बिदै दैबाय थादोंलै, बिदैखौनो नङाबा दैसे दैसे जानि दे आयै। आइ बिदैयानो माथो दैबाल'सो जाबाय, दैनै मानि जाबा माखौ गहोगोन आइ? बेनोथ'। आइ गब्लि, नङाबा नों जाबानो जाबाय दैसे। नोंलाय नों जाया होमबा? नाङा दे, आंनो नांलाया, नों जाबानो जाबाय आइ। आयै नङाबा दैसेखौनो पियास बिलाइ बुरजा होनानै ओमफ्राय बानलु थाइनै होनानै बुरजा खालामगोन दे, बुरजा जागोन होमबाना एवबाथाय। पियास गैयाबाबो पियास बिलाइखौनो होनोसै आयै, बुरजा जानाय बायसि, दैसेखौनो जानोसै आरो एसे एसे। दे आइ दे, जागोन दे, नों बुरजा जाबानो जाबाय, आं एसेल' जागोन दे। जानाय थाव दंना गैया आयै? जानाय थावा एसे दङ र' आइ, सामुसनैसो जागोन खोना। जागोन दे सामुसनैबाबो, गैयाबालाय माथो खालामबावनो आरो। आयै दाउदैया अबाव दङ? आं एवनि र'। आं एवगोन दे आइ। नाङा आयै आं एवगोन। दाउदैया बै बन दोनग्रा न'आवनो दङ दे आइ। लायनि र'। गथ'आ बेदर जानो लुबैदोंमोननो, फैसा थाबाथाय बिनि आन्था आधा फुवा बायना लाबोगौमोन आङो। आंहाबो हाजिरा खामला मावनोबो माथो रावबो लिंफैला। बेखिनिखौ देबाबो जागोन दे, फिथा जाग्रा मानसियानो गैया जोंहा, सानैल', मोस्रोमाबो गैया। अ ओमफ्राय दिनै खाना जानाय माथो, मा जानाया मोजां जागोन दिनै? ए दिल्ल' दिल्ल' मायो? दिनैथ' खाना जानायलै, मा जागोनलै? मा मा जागोन? गासैखौबो जाजोबगोन आरो, अमा बेदरबो लाबोगोन, दाउबो लाबोगोन, नाबो लाबोगोन। लायनो थाङा होमबा? थांसै र' ओंखारनि, नै दासो दुगैखांबाय आं। दे होमबा थां। मोस्रोम आब'आसो गैया एबार मागोआव, खम फिथा सावगौमोन बियो। औ एन्थाब फिथा सावग्राया बिसोमोन। जागोन ना जायाबा लाइमोन आब'ला? लाइमोन आब'लाथ' दा फैसा गैया जादोंना, आं मोस्रोमनो हरफादोंमोन 1002, बिनिनो बायना जानो होदों आं। अ दाथ' बिसोरा सनाथि आब'आ जेबोखौनो मोनजानाय नङा न आब'? देसि मोनजागोन ना मोनजायाबा आंबो मोनथिलाय लाङालै। आरो नोंहा मा फिथा देनोसैयानो नामा? औ देनि र', देनानै दायो हराव सावनोसै। दे साव, आंबो ओंखारनानै सगाव थांसै। दे थां। ओइ साला फाफि। पुलिसफोर, आंखौ हगार। आं आंनि फिसाजोखौ बुथाराखै होनदोंनो, आं फिसाजोखौ बुथाराखैलै। थेवब्लाबो मानो नोंसोरो आंखौ बेफोरबायदि जेलाव जोबना दोनदों? आं फाग्लि जागोनलै, आंखौ हगारना हो। साला पापिफोरा आंखौ जेबो दाय गैयावनो बेफोरबायदि जेलाव सोना दोनदों। नोंसोर गासैबो एम्फौ नांजोबनानै थैजोबगोन रखर। फाग्लि रखम मोनबायलै आङो, आं थानो हायालै बेफोर जायगायाव। ओइ, सिरि थादोंना नोङो हिनजाव ना दामहैनांगौलै नोंखौ? खालि लोखिनिया बुनायल' दे, खालि बुनायल'। बालि दाय गैया मा गैया, दाय गैयै मानसिफोरखौ बेफोरबायदि बुयो सोरबा हा? फाब नाङा नोंसोरो हा? ओइ, सिरि थामारगोन ना थामारा नोङो हा? र' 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 जागोन दे, जागोन, थागोन। बालनि जांगिरियाबा आरामसे खारना थाहैबाय अबावबा, आंहासो जेलाव। दालाय आंखौलाय सोर बख'गोन देनाय जेलनिफ्राय? आंहा रावबोआनो गैला। आदा बाजै मोनाबोथ' आंखौ थांबानो होखार हरखायो। एक हौवायाबो गैला। बेनो बेनि थाखायनो जारला। आंलाय आंनि आइ बांबुलिखौलाय मानो बुथारला बायनो देनाय? थारमाने थाख्लानि मथेबा आं बुथारदों लांनानै जांगिलाजों लोगो नांनानै। जारलारि जारला, आंनि जिउआ मा मा जालांखो? नै मालाय मागो सफैबाय, बयबो मालाय मागोनि खाना जागोन, फिथा जागोन, आंहासो नै जेलाव। बालि गोरोन्थि जाबायलै आंना, गोरोन्थि जाबाय। आं जांगिलाजों फैनोनो नाङामोन, जांगिलायाबो बाल मतलबिसो। बियासो बेगखौ लाना थांदोंनो, थाख्लानिफ्राय फैसा लाबोनाय, सना लाबोनायखौ गासैखौबो लांजोब्बाय पापिया। आंहा मा जागोन दा? मा थैनायालागै बे जेलावनो थाबाय थानांसिगोन नामा आङो? ओइ, आं हानाय नङालै। आइलै आफालै, आइलै आफालै, आंखौ माबा मोनसे खालामनानै आंखौ दिहुनना लांदोलै। नोंसोरो आंखौ नुहुरदोंना नुहुराखै? नोंसोरथ' दा आत्मासो जाना दं, आत्मायालाय माथो पावार थायो। मोजाङै मोनजाबाबो बेलेग बाल, ना बेदरखौनो मोनजाथारा आरो दालियाबो गथाबाबो बेलेग बाल, नाव सलायनो हानाय बायसि दैलाव लाव।